nama serba opat mesti saya woi saat ini mungkin gue di pramuka YPF tidak boleh थांनाय डिसेम्बराव 4 तारिख डिसेम्बराव जे राइफलमेन बाय कबि बुथारजागमानि हाबनो तुइ इलेक्शन वाना लायजाक इलेक्शन प्लेस लायजाक बिसेस कैसे दखानि थायो इलेक्शन अब किरमा सिस्टानि दङ जे फौजिराव सिलाय तुइ जोंनो रखा खालायनाय पाब्लिकनो रखा खालायनाय होनाय दं बरसे सिकिउर दंनि आं गाखे जों पाब्लिक दंनिलाय बाहाय मिथिनाय आबाद बागै इलेक्शन वाना मानसिनि सोरजिबा हासेबो बिसेस कै तीन दखानि बोसाराव फौजि खायनायबो यावैया लामाखौ माबा मानसि बोसारजागै दङ आबाद दै जों इलेक्शन वाना लायजाक जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बाथा मंसिनाय कै अरू जगह से कोनो कमिनियर जों आमदा खरसाबै केबल दसार खाया या बर' हिसाबै जोंनि सिकाट खाया आबाद जोंनि राइट जोंनि जास्टिस नायमोन आबाद जोंनि नायनो नांगौनि हाबानो जों नायलायो दङ जों बे मासा पेनेलखौ बर'नि केपिटेल पानिशमेन्ट जों आबाद जों नायो मार्केट किरण कुमार जाबातिया आबादनो जे बुथारनाय आबादनो केपिटेल पानिशमेन्टनो नोंथों बर' गथ' सासेबो बहाय नङाथों जे सामु हामिया खायखा आबो बर' नोंथानिबो ससाइटिनि थानिबो आबो बर' हामिया एग्जाम्पल दाहारनि दङ जे बर' सोलोंनोबो मानो जों दाबो फौजिनि थानिबो जों बिखौ खायनानै मतंनि आं बुखारनानै खायनो बर'नि आबोसे दङ सिलाय पासान दङ गाव बाहाय खायनो जदि बर'नि केपिटेल पानिशमेन्ट याखे अमाहाय प्रेक्टिस नै मानो नेक्स्ट अमाहाय रिपिट नै मानो आबादनि बागै जत अंशन बर' आबादनो केबेनि बातानानै नोंथां दिनै दाबि अब बेलेगनि नायजो दाबि बर' मै थाङै दंनि बागै बेलेगनो फौसंनानै नाङै दङ बेलेगनो प्रशासन आबादनो जाहाथे कराखे कठोर शास्ति रमने बिसिति खाई आबादनो स्टेप नानानै उचित प्रशासन दिनै गभर्नमेन्ट खानि आबादनो सानानै राजानि जे भुगानि स्टेप नाय आं बियानो जोंना बयना थांनाय Bornesini borok progress khai dong madam. Bornesini progress khai dong. Sukanto das vai rifleman vai
dia abo ji sara tigwa bibi ebong sini je 9 order video sunno belai ke